हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जेडिएसबी फेमिलियन ब्लग इउट्यूब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायलायबाय। नोंथांमोनखौ दिनै मोनसे गोदान ब्लगाव बरायनो थालायबाय लोगोफोर। नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांदो। दिनैयो जोंहा सबाइजों साम'जों संनो नागिरदों आरोना लोगोफोर। आं संफेराखैबो दिनैसिम, ओमफ्राय आइयासो संगोन। सबाइजों साम' देखायलांबाय थानोसै। ओमफ्राय बावलायो आरोना रायलायनो। सबाइ साम' आरो नारजि ओंख्रिफोरखौ आं सङा आरोना, आइया सङो बांसिनानो। ओमफ्राय आं जाग्राल' जायो। जेब्ला आइ गैया अब्ला आं संगोन आरो ट्राइ खालामगोन आंबो रोंगोन ना रोङा। रोंगोन मानो रोङा जानो, खिन्थु आइया सङो नालाय, ओमफ्राय आं सङा आरो दायो। गारामाया बोरैबा जाना दंहाय लोगोफोर, भइसआनो एकदम मैसोफुरिनि बायदि जाना दं। संगासिनो आइया, आं नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। ओमफ्राय आङो आलु फ्राय एवनो नागिरदों, बेखौ बेसे देखायलांसै। थ' बिदिब्ला लोगोफोर फिसा फिसाथार सङाबा बिदिनो गोजा खोमा उन्दुनो ओंखारबाय नालाय। मा जाखो? Kira mama agia. Kira mami agia. जि गोदोर थौआव संदो जा साम'खौ ओरैनो रुगारग्रोदो ना बिसोरा ना बियो जावले बुरिया फैनानै खेबसे ओंखाम जालांनाया होनलायखाबायबा जालांदोंबो खेबसे ओंखाम जालांनाया इनिफ्रायनो फैयाखै होनदां ओंखाम जानो लुगैजा नालाय मानसिफ्रालाय। जोंहा गोथाव सङो नामा ने मामा? जों गोथाव सङो। लांदाङाव संनाय साम' ओंख्रिफोरखौ लांदाङाव संना जाबाय बाबा मामा साम' ओंख्रिया Ayo जालायो नोंखौसो नुबाबो मोजां होनना गोदोनायजों बोरैबा गुवायावलाय बबाव नुगोन खायसे मोजां नङा मख्ला मबाइला साबलायलांगोन दहायनि बायदि आलु सयाबिन
deh. Duduk mungkin mak. Duduk mungkin sana. Ini nungai. Hehehe. Nah. Sudah. Ini nungai apa, Pak? Ciceranga hapan Kang Bay. Ciceranga na hapan Kang Bay. Ba mami ba. Tuh, sang tuh. Yuk. Ya, này à? Ra cái rừng đỏ. Ra cái rừng trắng. Rồi, bà bảo non thân ấyกันchứ. Mami ini lah baideng. Mana gede mama? Mana gede? Bung này. Đâu thằng nè. Đâu thằng nè, betul nè gede. Bapa kenal ni ba khip sini. Ba bendan mun pikin dah. Dina babi malam menpikan. Dina babi malam menpikan. Gaya menpikan. Ini mana? Abu mana? Ambil nak. Kang ni sih dah. Oh. Dah. Jangan. Porpetarut. Mana? Goसोम जामाव जेबा गोसोम नङाथ' मबाइलासो गोसोम जादों लै गोसोम जादों मानो थांदोंमोन देनाय खिथानो बिदिनो जिनिस माबा माबि बायलाबायनो ने मामा मेथाइ बायनो थांदोंमोन ओरैनो मेथाइ बायनो देखायगासिनो बेकग्राउन्डखौ बारा नायनाङा दे जानि माइ दुलिसो गुलियावसो दं नै मावजिया बेखौ लायनो थांदोंमोन रडआव आं बिराद जानो लुगैदोंमोन आरोना Last देखे berarti. Yes. Ima. Protein pop. Oh my god, protein kom jana dong. Protein pop. Wow. Kai ro mau ro, siapa kali? Original bustu berarti kan kan? Kan. IB, ser micu IB kok. Nai ne, dekai nai mini lai deng mate. Hui. Ni ama kusir lo. Hui. Baba, lesi ba. Rang ka hit pudu na. iPhone nggak ada jana ini ulangnya. iPhone baru ini ulah jadi nama. Jangan apa lah jadi. Ini sih, aina bukai beli dah jo. Ya? Kamu sih nambah. Lagi. Yes, so. Ya. Abo mau mana? Ini? Ya. Abo
मेथाइ जानोबा मेथाइ अबे दै लोंनायखौ ग्रद ग्रद मनो खालायलांबाय ओमफ्राय जाफानो नागिरदों आरो बाबा नायदाव थादों इयो माबाया गरलाया दानोया ini wine बाबानि थोरसि लाबोफादों wine खनायसो खांगासिनो ini मा बुनो नागिरदों ओइनि जाम्बा बेयावसो ओइनो न' सिङावसो उन्दुनि उन्दुबाला मानसिया एसे नेहांबाय उन्दुनाया जाजोब्बाय मोननैखौबा ओमफ्राय बेखौ थाखा